60 खान गामिया जिहेतु हाबबाय जोंनि दाबिया दाबो 628 खान गामि सिबावनांगौ समस्थिया 60टा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलुसननि लामायाव आवगायनानै दङ। रन्जन दैमारि जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खर्गेश्वर बसुमतारी मोननि बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो 14 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो बिथांजों सावरायदों बिथाङा एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो इडुकेसननि सायाव जि मोनसे बाइपार्टाइटक एबसु आरो आसाम सरकारनि गेजेराव खालामदों बिथांमोननि मन्थ्रि रनज पेगु मन्थ्रि उरखाव ब्रह्म दङमोन चिफ सेक्रेटारि एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो गासै अफिसारफ्रा दङमोन। बाथ्राया जाहैबाय जे एकर्डनि दफाया 5 बोसोर जिहेतु जानोसै मेक्सिमाम लेभेलनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौनि बेलायाव जोङो सरकारखौ प्रेसार खालामगासिनो दं। भारत सरकारा ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं लादों बिनि सप्ता खनसेनि उनाव गिबि मन्थ्रिया रिभिउ मिटिं लादों आरो बे सावरायनाया जथेस्थ' पजिटिभ जथेस्थ' फ्रुइटफुल सिमा बारायनायनि बेलायाव टेकनिकेल माखासे इस्युनि बाथ्रा फैदों। 60 खान गामिया जिहेतु हाबबाय जोंनि दाबिया दाबो 628 खान गामि सोबावनांगौ समस्थिया 60टा जानांगौ बे गासै दाबिफोरखौ जों होदों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ गोदोनिख्रुइ जथेस्थ' मोनसे सलुसननि लामायाव आवगायनानै दङ बे बाथ्राखौ बिथाङा जोंनो फोरमायदों। बिभिन्न लेभेलाव कनसालटेसन खालामदों। बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौनि बेलायाव राभा हासं काउन्सिलाव माखासे उसुबिदा नुजादों। बिथांमोननि संगठन आरसु बिथांमोननि चिफ टंकेश्वर राभा बिथांमोनजों सावरायनानै समाधाननि लामा दिहुननायनि खोथाखौ होदों। एनडिएफबिनि जिखिनि केडारफोरनि केस भुटाननि साद'आ गबाय बयनिबो इनिसियेटिभआव आरो नागालेण्ड अरुणाचल मेघालयआव केस दङ बेखौ बोरै उइथड्र खालामनो हायो फारसेथिं नोङो नेपालाव सासे दङ दाबो जेलाव बेखौ बोरै लाबोनो हायो NIA 60 जन केस बिथांमोनखौ बोरै गहोनो हायो रन्जन दैमारि जर्ज बर' आरो अजय बसुमतारी बिथांमोननि खर्गेश्वर बसुमतारी मोननि बे साद' बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बरननो हायो 14 बोसोर 15 बोसोर 13 बोसोर जाबाय बे बाथ्राखौ जों स्पष्टयै बुंदों आरो बेयाव गिबि मन्थ्रिया पजिटिभ नट होदों। बेनि थाखाय माखासे हमवर्क तयार खालामनाय जादों आरो खोब सम्भब जोङो जुदि बयबो पजिटिभलि मावलायनो हायोबा गोख्रैनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लांदां अख्राङाव मोनगोन। बेनि थाखाय एसे धैर्य हमनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि नाजानायाबो कन्टिनिउ जानांगोन। खोथाखौ जों बुंबाल' जाया खिन्थु बेनि थाखाय जों इन्टारनेलि सरकारखौ बबे लेभेलाव जोङो एमब्रेस खालामनो हायो एसे गिदिर बाथ्रा। 592 मार्टियार परियाला फैसा मोनबाय 628 परियालनो फैसा होनो थाखाय सरकारा आरोबाव मोनसे लिस्ट रेडि खालामदों। आद्रा थाबावनायखौ जोङो बयबो ज' नांनानै जुजिनानै लाबोनांगोन। गोजोन्थों।